लोगोफोर, बाथौ धोरोमाव सिजौखौ बोरै गायो नायलांलाय। थाबाय फैसा जरा थाबाय, नैबे फैसा जरा थायो। बेखौ गायनायाव होगोन आरो ना? बियो होयो, हाखर होयो। ओमफ्राय नैबे अन्थाइ थरसे थागोन बेहाय। मोनबेसे बुस्थु? बेयाव गय जरा, गय जरा, फाथै जरा, फैसा, बिबार, माइरं आलुवा, फैसा जरा ना? फैसा जरा, माइरं आलुवा, अन्थाइ थाइसे, माइरं आलुवा, बे आरो लाइजौ गांसे ना? लाइजौ। बेखौ बुथुमनानै ज' खालामनानै ओरै होयो, हाखर सिङाव होगोन आरो ना? हाखर सिङाव ओरै बुना दैखौ ओरै होयो। ए, बे सानजा खर' जानांगोन बियो। बैयो बे बिजौआ? बिजौआ बे गय फाथैयाबो ओरै बिजौ जागोन आरो। अ अ। बेनिखायनो सिजौखौ बिदि होसिगोन। गेजेराव गोलैनाय। गोथार जाथोंसै। नैबेखौ बै सुहोग्रोदो। माबाखौ गय अन्थाइखौ दा माबानो हागोन दे, सेट खालामनानै होनो हागोन दे। औवा खुन्थिया बानायनायफ्रा जुदि थिग जायो, बेखौ बानायबा बेखौ आं दिनै बेहाय दिउरि जाना फैदोंना, बे जुदि दिउरि जाना फैयोमोनबा बे खुन्थियाखौ गारजोबगौमोन बियो। फांबाय बिदि नङा, नङा बेयो सुनारदो आखाइजों। औ बिदि माबानानै नाबथादो। बै माबाखौ लाइखौ एसे ओरै खालामनानै हो। बेनिफ्राय बै माबाखौ गयखौ एसे माबा खालामनानै मोजां खालामनानै थांद्रायबाय, बिजौ थांद्रायबाय, एसे ओरै खालाम, ओरै साहा थांद्रायबायलै बिजौआ, लाइजौआ। दे बे गयखौ समान खालामनानै फैसाखौ एसे एरायनानै होदे, माबा सिजौ थागोन। फैसाखौ ओरै आफाङावनो लाबोनानै होलाय, ओरै आफाङावनो लाबोनानै हो। बे अन्थाइखौ एसे साइड होदो। सेराव जागोन दे। आलारिखौ सुवा। नैबे सिजौखौ सुस्रानांसिगोन। सिजौखौ सुस्रागोन ने? बे खुन्दुङाथ' खुन्दुङैनो थागोन ना? बे खुन्दुङा उथुमाय खानाय। अ। हानांजानो गिबामोनलाय बहा जाबावनो, सुखानांगोन गाबोन आरो एकदम माबायाव दुखियामारि थांनांगौ। हा होनोसै। ॐ ह्रीं क्लीं फट्, ॐ ह्रीं क्लीं फट्, ॐ ह्रीं क्लीं फट्, ॐ ह्रीं क्लीं फट्, ॐ ह्रीं क्लीं फट्। हे आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ नै आफा, दिनै जों नोंनि आंगो फिसाफ्रा नै दिनै बाथौगुरि गामिनि रजेन नार्जारिनि न'खरा दिनै नों बिफानि दिनै गोथार थानसालि गायसननो थाखाय लाहार फाहार खालामनायजों लोगोसे नों बिफानि गोथार थानसालिनि नेरसोनखौ गोग्गो निसान महरै फांसे सिजौ बिफां गायनाय जानोसै। हे आफा आनान गोसाइ, दिनैनिफ्राय नों बेयावनो बिसोरनि न'खराव थानानै अराय सम नुजाफैनानै जेब्लायबो बुब्लियाव नायसननानै नोंनि बिसोरनि जिउआव आगोर होनांगोन आफा नों बयनोबो दहाय आफा बोराइ बाथौ। हे आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ, नै दिनै रायजो राजाखौ साखि लानानै दिउरि दिउसिखौ लोगोसे लाफानानै नै दिनै रजेन नार्जारिया दिनै नों बिफानि गोथार थानसालिखौ गोदानै गायस्लायफिननायाव दिनै नों बिफानि सेराव मावनाय दांनाय माबाफोर दाय गोरोन्थि जाबायब्ला निमाहा होनो नांगोन नों बिफाया नोंनि फिसानि दहाय। दे सुहरदो। सासे हमथाना होदो। माबाखौ नायग्रो। दिगखौ नायग्रोलाय। मिलायनायखौ नायग्रोदो। सिदाखौ नायग्रो, सिदाया समान जादोंना जायाखै, गेजेराव गोग्लैदोंना गोग्लैयाखै। बे दंफाङा एसे ओरै जानांगोन, ओरै जानांगोन। बे दंफाङा थांद्रायबाय नामा? एरा जाबायना? दे आरो होग्रोदो। बयनाबो एसे मुथासेसो होफैदो। दे हो। दे बै दाखोरखौबो हाग्राफोरखौ एसे एसे दंमोन। दे बिदिनो लासै लासै र' आं एसे नायनि। नायलाय बिफांखौ एसे नायदां। खुदुदुब जालांगोन नामा? एसे सानजासिन आरोबावबा सिदा जालांगोन ना? लासै लासै जासिगोन खोमा। आं एसे ओरै बिजौखौ ओरै खालामनानै साहाथिंजाय। साहाखै बुस्थुआ सिजौआ ओरै सोनाब, ओरै सोनाब खोला एसे दंखानाय। दंखानाय। दे जासिगोन देरसान्दिसिम। दे जागोन दे। बबेबा बबेबा एसे सिदा जालाङो माबाफ्रा। बिथिं दंफां लाइफां गैयाबानो सिदा जालांगौमोन। एसे सिदा जायो। बेनिफ्राय नैबे न' थायोना, न'नि थाखाय बुस्थुआ सोनाब खोला एसेबाबो नारखि। मोजां हो साबो सुआ खिन्थु एकदम रागाम रागाम जानानै दं दा गोदान ना। लिरनायाव माने बिराद साबधान। दाखालि थांनाय मंगलबार खालि रायजोनियाव दिउरियाथ' थांनो हायासै, आं लिरबाय दा एकदम गाहाय सुआ जि गिदिर गिदिर जानानै दङ दा बिफाङा माबा जायाखैना, ख्राब नांनानै गावस्रा होलायदों, बे थै गलायबाय थाबाय। सिजौ गायखांबाय ना? दे।